दिनै इसोरनि रायजोआवसो रंजानाय दङ। दिनै इसोरनि रायजोआवसो अनलायनाय दङ। दिनै इसोरनि रायजोआवसो निमाहा होलायनाय दङ। दिनै इसोरनि रायजोआवसो सासेया सासेखौ नाजावनानै आरो गुबुन सासेखौ हेफाजाब होलायनो हायो। दिनै इसोरनि रायजोखौ नागारनानै नोङो संसारनि जिखि रायजोआवनो थाया मानो नोङो दिनै इसोरनि रायजोआव जायखौ मोनो नोङो बेखौ मोननो हाया। दिनै जिसु ख्रिस्टआ गावनो बे संसाराव फैदों खारन कालबारि क्रुसाव बलि जानानै नोंखौ आरो आंखौ इसोरनि रायजोखौ होनो। जायानो दिनै जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावनानै आरो बिनि होनाय जिबनखौ जोबनो गैयै गोथांखौ जायानो नाजावनानै लाबाय बिनि जिबनावनो बिनि होनाय रायजोआ फैबाय। आरो नों जुदि दिनै इसोरनि रायजोआव दङब्ला दिनै नोंनियाव थाखा दंब्लाबो गैयाब्लाबो गोजोननाया दङ। दिनै नोंनियाव नोंनि किचेनाव नोंनि नखराव मोजां जानाय मुवा थाब्लाबो थायाब्लाबो दिनै नोंनियाव मोनसे रंजानाया दङ। नाथाय सोरनिबा नखराव जुदि दिनै गासैबो थाजोबनानै जुदि इसोरनि रायजोआ जुदि बिनि नखराव गैयाब्ला दिनै बिनि नखराव गोजोननाय गैया, अनलायनाय गैया आरो फिसा मोनसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा होलायनाय गैया। बेनिखायनो फै दिनै बाइबेलनि बोसोना बुंदों इसोरनि रायजोखौ नागारनानै नोङो संसारनि जिखि रायजोआव नों थाङा मानो जेरावबो नोङो गोजोननायखौ नोङो मोननो हानाय। दिनै गोबाङा साननो हागौ जोंनि बडलेण्डआवल' दिनै जोंनि बडलेण्ड रायजोआव असान्ति नङा। बुहुमनि खना खना रायजोआवनो दिनै मार्डार जायो, सासे सासेजों बुथारलायनाय जायो, एना एनि जायो, नांलाय खमलाय जायो आरो बे संसाराव दिनै नोङो गोजोननायखौ रंजानायखौ नोङो जेरावखि थाङा मानो नोङो मोना। गावनि गामिखौ नागारनानै थांब्लाबो नोङो गुबुन जायगायाव जुदि आं बिथाखौ सोलायोब्ला गोजोननायखौ मोनगोन होननानै साननो हागौ। नाथाय गोजोननायखौबो नोङो बेयाव मोना जुदि नोंनि जिबनाव जुदि इसोरनि होनाय रायजोआ जुदि गैयाब्ला। दिनै बे इसोरनि रायजोआ गोथार जिउनि हेफाजाबजोंसो जायो। गोथार जिउ गैयालाबासिनो इसोरनि रायजोखौ नोङो नुनो मोना। आरो इसोरनि रायजोआव जुदि नों थायोब्ला गासैबो संसाराव थानाय मानिखिनियाव नोङो जाय जिबनखौ नोङो नागिरनानै दिनै जिसुनि उनाव थाबायदों बे जिबनखौ नोङो इसोरनि रायजोआवसो नोङो दिनै मोननो हायो। आरो जोंनि जिबनाव मस्ट इम्परटेन्ट बयनिख्रुइबो दरखारिसिन जोंनि जिबनाव बेनो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायनायनि उनाव नों सासे इसोरनि रायजोनि मोजां नागरिक जानानै सोलिनाया जोंनि जिबनाव इम्परटेन्टथार, गोनांथिथार। आरो इसोरनि रायजोखौ नागारनानै नोङो जेरावबो नागिरब्लाबो नोङो जाय जिउखौ नोङो खुंनो नागिरदों बे जिबनखौ नोङो मोननाय नङा।